हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे आंनि चेनेलाव बयखौ बरायबाय लोगोफोर आं दा टाउनाव थांनो नागिरदों दिनै देवबार आंना दा नाइट शिफ्टमोन ओमफ्राय दासो डिउटिनिफ्राय फैनानै हाखु दाखु ओंखारबाय आङो टाउनाव थांनो खानाय सिनजाहैनो ओमफ्राय दा गोबावसै बेदर जायैयाबो दिनै बेदर जानोबो लाबोनो नागिरदों बेनिफ्राय आंथ' बयलार बेदर जाया बोरमा बेदरसो जायो बेनिफ्राय लकेल दाउ बेनो आरो नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम स्किप दाखालाम नायजोंनो आं थानाया जायगाफ्रा हारसिंसो रावबो लोगो गैया लोगोफ्रा मालाय दिनै थाङानो नैबेनो जों खामानि मावग्राया कम्पानिया ओमफ्राय लोगोफोर आं नोंसोरनो दिन्थिनो नागिरदों तामिलफोरनि माइ दुब्लि नाय लोगोफोर तामिलफोरनि माइ दुब्लिखौ बेनो मावाखै मास मोनसेयानो जायाखै गायनाया जोबोद मोजां जाबोबायनो बिराद हासार होयो बिसोरो अन्थाइ गारि गोजाना ओमफ्राय नै गामिया जोंनि कम्पानिया जों थानाया लामाया नैबे ओरैबो माइ दुब्लिया जोबोद मोजां जाबाय माइआ ओरै दै लांग्रा दंग ओरैबो दं हनै जार्सि मोसौआ जोबोद मोजां जाबोबाय नै गया माबाया माइ दुब्लिया सोमखोर सोमखोर जाबोबाय ओरैबो खावसे दं बै नुहुरनाय न'आ रेंक स्कुल होनो बेखौ इन्टारनेसनेल रेंक स्कुल ओरै गामि दं जोबोद उन्दुनो ओंखारदों दासो मैया हरनि 8टानिफ्राय दा फुंनि 8टासिम नाइट डिउटि मावनानै हाखु दाखु ओंखारबोबाय आं टाउनाव थांनो मेगना जोबोर आलौदों उन्दुनो ओंखारसोबाय बोरैबा नुबाय खोमा सेहेराखौ उन्दुनो ओंखारनायजों नैबेनो रेंक स्कुलनि माबाया बेनारजों जायगाखौ थांगोन जोङो टाउनाव आङो हारसिंसो नालाय ओरै थांगोन बासआ ओरैनिफ्राय फैगोन बे लामाजों फैगोन बासखौ ओमफ्राय नैबे मोसौनि गांसो नै गय बारिया तामिलफोरनि ओरै गामि दं ओरै माइ दुब्लि फोथार दं बासा मोनफैबाय आं थांगोना नै दा आंजों दं तामिल बुरि आरो बोराय सानै दासो बासा मोनफैना लोगोफोर नै आं दा खानाय सिनग्रा दखानाव मोनफैबाय ओमफ्राय दा मोनफैनानै दसे जिरायबाय मानसिफोर फुल दंसोगारो दा आङो दसे नेनांसिगोन साथाम दङ साथामबो सिनगासिनो बिसोर साथामनि गेजेराव सासेखौ सिनखांग्रोबासो आं सिनजानो मोनसिगोन बेनि उनावसो आङो फैफिननो मोनसिगोन Hai Solir ya, hai. Hai. Nah, pare.
லைவ் போட்டிருக்கானு ஓ லைவா यूट्यूब चैनल लोगोफोर दा आङो खानाय सिनजानानै दखाननिफ्राय फैबाय ओमफ्राय दा बेदर लायनो थांनोसै आं दा टाउनाव दंफैयो बेनो साथिमंगलाम टाउना बेखौनो बुङो साथिमंगलाम टाउन आं दा बोरमा दखानाव थांनोसै बेदर लायनो बेनिफ्राय बेदर लानानै कम्पानियाव थांनोसै आरो गारिफोरानो जोबोर होंगो दोंगो एरायनो हानो नागिरा खानाय सिनजाना बोरै नुखो आंखौ दा लानखाथासो नुबाय खोमा खानाय सिनजायावसो एसे साबसिनमोन फैबाय आङो बोरमा दखानाव दा मानसि दंसोगारो दिनै देवबार ना आंबो दोंगो जेरैबो लोगोफोर आं दा बेदर लानानै फैखांबाय नै बेदरा ओमफ्राय दा रुमाव थांफिनसै आङो खानायबो सिनजाखांबाय बेदरबो लाखांबाय दानिया रुमाव थांनानै ओंखाम जानानै उन्दुहैनांसिगौ आरो हरनि नाइट डिउटि दंबावो दा हरनि 8टानिफ्राय गाबोन फुंनि 8टासिम उन्दुना लायाबा गोबां खस्थ' मोनखायो नैबेनो जोंनि टाउन जाफैग्राया साथिमंगलाम होनो बेखौनो अटि होननाय जायगाया नै 102 किल'मिटार लायो बेनिफ्राय जोंनिफ्राय तामिलफोरा ओरैबायदि नायो जागोन बायदि जाग्राबा जागौसोमोन खोमा बेनिफ्राय भिडिअ खालामबाबो ओरैबायदि नायो लाजिनानै आं बारा इन्टारेस्ट खालामनो हानाय जायाखै बिदिनो जानला मोनला खालामबाय उनावहालागै मोजाङै खालामबाय थागोन ओमफ्राय दा आङो बास गाखोफिनबाय लोगोफोर आं दा मोनफैबाय कम्पानियाव ओमफ्राय दा जोबोर सान्दुं गोसाबो दिनै आङो एसेबां मोजां खालामनाय जायासै भिडिअखौ दा ओरैनो टाउनाव थांनाय हिसाबै इसे खालाम सानबाय वीडियो को माबायदि मोनदों लोगोफोर अन्नानै लाइक खालाम सब्सक्राइब खालाम तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो वो जो लाल वाला बटन है उस पे अपने लोगोफोर आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर बाय